बिथाङा दिनै गुवाहाटीयावहा साब्रै साबा गथ'फोर उन्दै उन्दै Actually, लोगोफोर मा दुनिया फाग्ला जामारबाय नामा मुलुगा फाग्ला जामारबाय नामा माइ माइरं संख्रि फानलुनि दामा बारा जानायनि थाखाय जोंनो थाखा फैसाया थुला जादों नामा जायनि जाहोनाव जोंनि मानसिफोरा मोजां बिजनेसखौ गारनानै दिनै गाज्रि बिजनेसआव आखाइ होनो गोनां जादों नाथाय लोगोफोर नाय गाज्रि खामानि मावब्ला माबायदि साजा मोननाङो सियाखै नामा सानो गैया ओलाय kimchi dong hai ka जेबो नङालै मान लावखायो दलथा रायजो जेरै बुंदों रैखा yang enggak halang-labra pada hayu ya kecil dari lama Indonesia halang dua buah mudah-mudah Kumaidong ko nasa. Handala hay bang lagi jauh ni. आरो उन्दै उन्दै गथ'फोरखौ बिजनेस खालामहैनो जि जाबायसै बे खेबनिफ्राय आरो बेफोरबायदि गाज्रि खामानिफोराव आगान होनो नांला बेफोर गाज्रि खामानिफोराव आखाइ होनो नांला बयबो जों मोजां लामाथिं आवगायलांसै फै जों बयबो ज' भिडिअखौ एसे एन्टारटेनमेन्टजों बानायनाय जाबाय मोनसे लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बाय